Guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जाना फिन खेबसेबाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै नै फोथाराव जोंनि फोथाराव हालेवगासिनो दं ट्रेक्टरा 9 टेलार लागायदों। दैबो गैया, देग्लाय मा जासिगोनथाय। माइ गायाबाबो जाया, आबादारि साख्रिबो गैया, दैबो गैथ'वा। नायनोसै दै फैयोना फैया रायजोफोर। नै जोंहानि सनायानि दृष्टि बर'आ बहा बहा गिदिंबाय थादोंबो। नायनोसै रायजोफोर, दै मोनबा आबाद मावनोसै। 9 टेलार लागायदों। दै मोनबा थाब गायना लानोसै, नङाबा आन्दायगोन ना रायजोफोर। हिन्जावाबो रायबाय थायो, दाबो हालेवना लायाखैनानो। उफाय गैया, दै गैयाबाबो एवना लादों। बाखि उनाव जि जायो जानोसै। नै रायजोफोर, जोंनि सानजा साइडनि भिउ इयो। दलं गंसे दं बिराद गिदिर। सोरबा खाथि खाला बिदि पिकनिक जानो फैनो हायो आरामसे बेयाव 31 जानुवारिफोराव। बिराद मोजां, मेरला मानसि फैयो। दैमाबो दं बिथिङाव, मानसिरि आरो खैलाजुलि दैमा। बै रायजोफोर खाथि खालाफोरा फैनो आरामसे हरनायानो दालाङा। बैथिं सा जनगोष्ठी जाथि दं, बिथिं दाफ्ला बिल दं। ओमफ्राय बै साइडआव मानसिरि कसारिगाव बेनि गेजेरावनो दं, लोगोसे बुगिनि गेजेराव। रायजोफोर फै पिकनिक जानो खाथि खालाफोरा। बा दिनैनि ब्लगा बेनोसै, बारा गोलाव खालामला। जायफोरा मोजां मोनो जोबजासे नायबाय बिसोरखौ साबायखर बावबाय। जायफोरा गोदान फैदों प्लिज अननानै साबसक्राइब खालामना लादो। दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर।